खुलुमबाय रायजोफोर आं बे समाव मोननैसो गोनांथार आपडेट लानानै फैदों नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लानो गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन। गिबि आपडेटआव दङ बड'लेण्ड रादाबनि गाहाय सुजुगिरि मैखोम बसुमतारीखौ बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि लेङाइ आफादगिरि बिबानजों लोगोसे आफादनिफ्राय एरख'बाय होननानै बे समाव मोनथि मोननाय जादों। नोंथांमोना नैबे स्क्रिनाव होनायखौ नायनानै लाब्लानो जाबाय। बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननिफ्राय रोखायैनो फोरमायनानै होबाय जे मैखोम बसुमतारी बिथांखौ बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि लेङाइ आफादगिरि बिबानजों लोगोसे आफादनिफ्राय एरख'बाय होननानै बे समावहाय बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननिफ्राय रोखायैनो फोरमायनानै होनायखौ नुनो मोननाय जाबाय। नङा होमबा रायजोफोर जोबोर लासिंसिं बाथ्रा। मोनसे निउज पर्टेलनि गाहाय सुजुगिरि जालायनानै हिनजाव थासेयावबो गथ' गथाय थासेयावबो गुबुन आइजोजों गाज्रि सोमोन्दो लाखिनाय, गुबुन आइजोखौ गदाय लानो नागिरनाय, गुबुन आइजोजों गाज्रि भाइरेल खालामजानाय बे जोबोर लासिंसिं। बेसोरबायदि मानसिनि थाखायनो दिनै बर'नि गासैबो निउज पर्टेलफोरानो बदनाम मोनफाजोब्बाय। बे गोबां साननो गोनां जानानै फैदों। थारैनो मा जामारखो, मा खोनानो मोनखो दिनै जोङो बर'नि गेजेराव नाम्बार 1 निउज पर्टेल होननानै बुङोब्ला, निउज चेनेल होननानै बुङोब्ला बड'लेण्ड रादाबखौनो जोङो बर'नि गेजेराव टप आरो नाम्बार 1 होननानै जोङो साननानै लायोमोन। बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लि बे मोननै निउज चेनेलखौहाय दिनै नाम्बार 1 निउज चेनेलनि सासे गाहाय सुजुगिरियानो दिनै बेबायदि गाज्रि भाइरेल जानाया बे जोबोद साननो गोनां जानानै फैदों। बिथांमोननि थाखायनो दिनै बर'नि गासैबो निउज पर्टेलफ्रानो बदनाम मोनफाजोब्बाय। रायजोफोर बेफोरो थारैनो मा जामारदों? जोंनि बर' समाजावहाय बेफोर मा सोमजिगासिनो दङ? खालि भाइरेल आरो भाइरेल। थांनाय साननैसो आगोलावहाय मानगोनां हाग्रामा महिलारिखौ सासे आइजोजों गाज्रि सोमोन्दो लाखिनायाव रायजो राजाफोरा हमनो हादोंमोन होननानै मोनसे भाइरेल जानानै थांबाय। आरो मैयानि सानाव जोङो नुनो मोनलायबाय मैखोम बसुमतारी बिथांनि माखासे खोनासंजाथारि कल रेकर्ड भाइरेल जानाय। आरो दिनै गोदानै मोनसे कल रेकर्ड भाइरेल जादों रायजोफोर। दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथांजों मैखोम बसुमतारीजों पार्सनेलि माखासे बाथ्रा रायलायनाया दिनै ससियेल मिडियायावहाय भाइरेल जालायबाय। नोंथांमोना खोनासंनानै लाग्रोदो। हरनिखौथ' बुंबाय बे जेनेबा बे बारा माबा गैया। बै मोनसेखौ बुंदों जे सान्थि फैदों होनना बुंदों। माने बबेयाव सान्थि जादों? सान्थिथ' जायाखै। मोननै उग्रपन्थि जाबाय। मा सान्थि जादों बे होननानै। दा बेखौ नोङो गाबोननो फेरेंगाखो 9टा बा 10टा बाजियाव बेखौ माने बुंनानै इन्टारभिउखौ होनो हो। जागोन सार आरो जागोन दे। माखासे मिडिया लांनो हो। ओमफ्राय नोङो सों जे हाग्रामाया जे माने सान्थि माने माने सान्थि फैयाखै होननानै बुंदों प्रमद बर'नि सरखाराव। आरो बे बुंदों जे सान्थि फैयैनि माने कारना जाबाय मोननै उग्रपन्थि जन्म जादों। दा बेनि सायाव मा बुङो? बेनि रिप्लाइआव फेरेंगाया बुंनांगौ जे उग्रपन्थि जन्म होग्रा मानसिया सोर होननानै। नाम बुंनो दरखार गैया। उग्रपन्थिखौथ' जन्म होबाय, बिनि आन्दोआव सोर दङ बिनि सायाव तदन्त जानांगौ। आरो बे मानसिखौ जन्म होग्रा मानसिनि सायाव माने एक्सन जानांगौ होननानै। टप टु टप जायो नालाय। आरो दा नोङो सासे सिफआ आरो सासे एक्स सिफजों नांलायनोथ' दरखार गैया। नंगौ नंगौ नंगौ। बेखायनो बे EM फोरनि लेभेलनिफ्राय आरो फेरेंगानि लेभेलनिफ्राय बुङोबा साबसिन जायो थारमाने। दे जागोन दे सार, आं बेखौ थिग खालामगोन दे। गाबोन नोङो बेखौ माने रिएक्सनखौ लाथार। जागोन सार। रायजोफोर नोंथांमोना खोनासंनानै मिथिखाबाय मानगोनां दिपेन बर' आरो मैखोम बसुमतारी बिसोर सानैनि पार्सनेल रायलायनाय भइस कल रेकर्डआ दिनै ससियेल मिडियायावहाय बोरै गोसारखो, बोरै भाइरेल जानो मोनखो, थारैनो सोर आपल'ड होखो, बे गोबां साननो गोनां जानानै फैदों। बे पार्सनेल रायलायनाय भइस कल रेकर्डआथ' मानगोनां दिपेन बर' आरो मैखोम बसुमतारी बिसोर सानैनियावसो थानांगौमोन। दिनै बिसोर सानैजों पार्सनेलि बाथ्रा सावरायनाय भइस कल रेकर्डआ दिनै ससियेल मिडियायाव बोरै भाइरेल जानो मोनखो, बे गोबां साननो गोनां जानानै फैदों। आंनि साननाय रायजोफोर, जानो हागौ मैखोम बसुमतारी बिथांनिफ्रायनो सोरबाया लानानै दिनै ससियेल मिडियायावहाय बेखौ शेयार खालामनानै होदों जानो हागौ। आंनि साननाय दै, मैखोम बसुमतारीनिफ्रायनो बे भाइरेल कल रेकर्डआ गोसारदों जानो हागौ। आंनि साननायसो दै रायजोफोर, गोरोन्थि जायोब्ला निमाहा होबानो जाबाय। थारैनो जोंनि समाजावहाय, जोंनि बर' समाजाव
बेफोरो मा सोमजिनो हमदों आरो फैबाय थानाय समाव बेबायदि भाइरेल जाबाय थायोब्ला मा महर मोनहैगोन जोंनि बर' समाजाव गोबां लासिंसिं जानांगोन नामा जोंनि बर'फोरनि थाखाय गोबां साननो गोनां जानानै फैदों। फैबाय थानाय समाव सोरबा दैदेनगिरिनि कल रेकर्डआबो ससियेल मिडियायाव बेफोरबायदिनो भाइरेल जाबावगोन नामा बे गोबां साननो गोनां जानानै फैदों। बिनिखायनो बयबो सांग्रां जानाया गाहाम। सोरजोंबा माबा मोनसे पार्सनेल बाथ्रा रायलायनोब्ला बेबायदि जामबुंनि गेजेरजों रायलायनायानो गाहाम, लोगो हमलायनानै रायलायनायानो गाहाम। दिनै समा जोंखौ बेबायदिखौसो थिनबाय। रायजोफोर, दा नोंथांमोना बे कल रेकर्डखौ खोनासंनानै नोंथांनि गोसोआवहाय मा साननाय सोमजिखो नोंथांमोना कमेन्ट खालामलायदो। नोंथांमोननि कमेन्टखौ फरायनानै आं माखासे बाथ्राखौ नोंथांमोननिफ्राय बुजिनानै लानो हाबावगोन होननानै आङो सानो रायजोफोर। एसेनोसै दिनैनि सुंद' आपडेटआ जै बर' हारिनि।